हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबाय। बिनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो। बेनि थाखायनो जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जायफ्रा बे चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे जेब्ला आङो बेवहाय गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव एबा नायखांनायनि उनाव हाजासे माने नोंथांमोननि ससियेल मिडियायाव फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपफ्राव बेखौहाय हाजासे माने शेयार खालाम जाहाथे बयबो बे भिडिअखौ नायनानै लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै हो। स' लोगोफोर बे समाव नोंथांनि थाखाय आङो लानानै फैदों बेवहाय नाम्बार 1आवहाय बेयाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय with new 22 cases Assam COVID-19 count surpasses 1500 marks होननानै बुंदों जे आसामनि COVID-19 पेशेन्टनि जे दिनैहाय जे टेलि बेयो जाहैबाय 1500नि बांसिन जानायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। जे आसामनि फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा एबा हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे मा खालामदों जे गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनो हादों जे आसामनि जे COVID-19 पजिटिभ मोननायनि टेलिया जाहैबाय दिनैहाय more than 1500सिम जाहैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। दिनै नैबे भिडिअखौ बानाय सानदेआवहाय गासै 28 केसेस निउ मोननाय जादों आरो बे केसेसफ्रानो बबेनिफ्राय जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे बिथांनि टुइटार एकाउन्टआवहाय टुइट खालामनानै होदोंमोन। जोङो नायनि बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे एलार्ट होननानै बुंदों 28 निउ केसेस अफ COVID-19 पजिटिभ होननानै बुंदों आरो बेनो जाहैबाय नगावनिफ्राय 12 जन, गलाघाटनिफ्राय 10 जन आरो जरहाटनिफ्राय सासे, फ्रम एयार ट्रेभेलनिफ्राय बेसेबां एयारपर्टनिफ्राय जे साबा जोङो बेबायदि मोननायखौ नुनो मोनदों बेवहाय। दा बेबायदि नायोब्ला अभारअल जोङो दिनैसिम दासिमाव टटेल केसेस मोननाय जाबाय 1513 जोङो बेबायदि नुदों आरो रिकभार जाबाय 284 आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 1222 आरो साब्रै थैबाय जोङो बेखौ नुनो मोननाय जादों। स' बियो आसामनि दिनैसिमनि नैबे भिडिअखौ बानाय सानदेनि बियो डाटा नोंथांमोना बेखौ अलरेडि मोनथिबाय। दा नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 2आवहाय नाम्बार 2आव नायोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय 100 निउ COVID-19 केसेस इन त्रिपुरा टटेल राइजेस टु 423 होननानै बुंदों जे त्रिपुरायावबो दिनैहाय 102 निउ COVID-19 केसेस मोननाय जादों आरो गासै दासिमाव त्रिपुरायावहाय 423 मोननायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। जे बेवहाय त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब कुमार देबा गावनि टुइटार एकाउन्टआवहाय जे टुइट खालामनानै होदों जे बिथांमोननियाव दिनैहाय दासिमहालागै मा खालामदोंनो गासै 78 सेम्पल टेस्ट खालामनाय जादों आरो बेनिफ्रायनो दिनै बेसेबां मोनदों जे 102खौहाय पजिटिभ मोननाय जादों आरो बिसोरनियाव गासैनियावबो दा मा होननानै बुंदों जायफोरनाव मोनदों बिसोरनाव ट्राइबेल हिस्ट्रि दंमोन होननानै बुंदों जे बिथांमोनखौ बेबादि दिनैहाय पजिटिभ मोननाय जादों। बे सेम्पोलफोरनि मादाव बेसेबां सेम्पोल जे जोङो बेयाव नुखाबाय अलरेडि 578 सेम्पोल टेस्ट बानायदोंमोन आरो 102खौ मा मोननाय जादों जे पजिटिभ मोननाय जादों आरो बेबायदिनो 423सिम थांनायखौ जोङो नुनो मोननाय जाबाय बेवहाय। दानिया स' लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 3आवहाय जे बेवहाय COVID-19 पेशेन्ट फाउन्ड वर्किं इन पेडिफिल होननानै बुंदों जे बेवहाय जे नागरबेरा इन कामरुप डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों। नागरबेरा कामरुप डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे जाय शाहिनुर इस्लाम मुंनि सासे व्यक्ति जायखौहाय नागालेण्डनिफ्राय फैफिननाय समाव जे बेखौहाय पजिटिभ मोननाय जादोंमोन COVID-19 आरो बेखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय दोनहरनाय जादोंमोन आरो दिनै बेखौ जेब्ला एडमिनिस्ट्रेटिभनि मानसिफ्रा बेखौ बेटार ट्रिटमेन्टनि थाखाय जे लायनो थांदोंमोन बे समाव बेखौ more than 1 hour नेनो गोनां जादों होननानै बुंदों। जाय बिथाङा माने COVID-19जों आक्रान्त जानानै दंमोन। बियो मा होननानै बुङोब्ला माने पेडिफिलावसो दिनैहाय खामानि मावगासिनो दंमोन आरो बेबायदि थासारिखौ नुनानै दिनै गोबां दुंदुंहाव थासारि सोमजिदों। मानोना बेबायदि बेमारि मानसियाबो दिनै माबोरै फिल्डआव ओंखारनो हादों बिनि सायाव गोबां सोंथि जादों। दानिया नाम्बार 4 लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायनो हागोन COVID-19 केसेस इन आसाम लाइकलि टु इंक्रिज इन नेक्स्ट 2-3 days होननानै बुंदों जे आसामनि हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा होननानै बुंदों जे साननै सानथामनि गेजेराव जे आसामनि COVID-19 केसेसफ्रा बारायनो हागौ होननानै सम्भाबना खालामदों। जे मानो होननानै बुङोब्ला दुराल उलुमनिफ्राय आरो नान्दुरा टु बराक भेलि आरो हजाइसिम दिनै माखासे स्पेशेल ट्रेन फैगोन होननानै बुंदों। बे स्पेशेल ट्रेनजों फैनाय माखासे गोबां मानसिफोरखौ दिनै टेस्ट खालामनायनि उनाव जानो हागौ गोबां बिसिनाव पजिटिभ मोननो हागौ। बेनि थाखायनो दिनै अलरेडि माने बे खोथाखौ बुंनानै दोनखादों माने बारायनो हागौ होननानै
आरो जेबो पेनिक जानो नाङा, गोनो गोथो जानो नाङा एबा गोदाव सोराव जानो नाङा बे खोथाखौबो मुंख'खानाय दङ। जों साफ्रोमबो हुसियार जाब्लानो जाबाय होननानै बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव एबा प्रेस बिबुंसारनि गेजेरावबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनै नाम्बार 5 लोगोफोर बेवहाय अल इमप्लयिज अफ आसाम सेक्रेटारियेट टु एटेन्ड अफिस रेगुलारलि एक्सेप्शन्स फर फिमेल स्टाफ होननानै बुंदों जे आसाम सेक्रेटारियेटआव गासैबो माबाफ्रा इमप्लयिजफ्रा नुजाहैनांगौ होननानै बुंदों बेवहाय। However, the female employee with children below 5 years एजनि आइजोफ्रा जे मा मोनगोन बेवहाय माखासे रेहाय मोनगोन आरो बिसोरो टेलिफनिक एबा माखासे इलेक्ट्रनिक कमिउनिकेशननि गेजेरजों नांगौ समाव खिन्थु बिसोरो मा खालामनांगोन होनदों जे माखासे बायदिसिना खोथाफोरखौ खोन्थाहरनांगोन बा माबाफोर नागिरोबा बिथांमोनखौ फननि गेजेरजों मोननाय जानांगोन होननानै बुंदों। जायफ्रा बेल' 5 इयार्सनि उन्दै गथ'फोर दं बिसोरल' रेहाय मोनगोन आरो बिनि अनगायै गासैबो थांजोबनांगोन बे खोथाखौ जोङो मोननो हादों बेवहाय। आरो बे अर्डारा जाहैबाय टिल 30 जुनसिम जागोन होननानै जोङो बेखौ फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों। दानिया नाम्बार 6 नायोब्ला जों बेयाव नुनो मोन्दों कामाख्या देवालया टु रिमेन क्लज टिल जुन 30 होननानै बुंदों जे कामाख्या टेम्पोला जे 30 जुनसिम बन्द जागोन। जोङो बेखौ बेवहाय मिन्थिनो मोन्दों जे इउनियन हम मिनिस्टार हम एफेयार्सनिफ्राय मोनसे नटिफिकेसन होदोंमोन जे 8 जुननिफ्राय गासैबो रिलिजियास प्लेसेसफ्रा अपेन जागोन होननानै। नाथाय थेवब्लाबो दिनै कामाख्या टेम्पोलखौ बे पेन्डेमिक कर'ना भाइरास आउटब्रेकखौ नि सिटुएसनखौ नायनानै दिनै मा खालामदों जे बेखौहाय बन्द खालामनाय जादों टिल 30 जुनसिम। बे कामाख्या टेम्पोलावनो मोनसे अम्बुबासि मेला 22 तारिख जुनावहाय खुंनो गोनां दंमोन, नाथाय बेखौबो दिनै खुंलिया होननानै जोङो बेवहाय मोन्थिनो मोन्दों। बेयाव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय बे मेलाखौबो खुंनाय जानाय नंलिया, मानोना बेयाव हाजार हाजार मानसि जमा जायो आरो बेबादि समाव जे गोबां खैफोद जानो हाथावनायनि सम्भाबना थायो होननानै बेखौ खुंनाय जानाय नंलिया होननानै जोङो बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोन्थिनो मोननाय जादों। सल' खबर नाम्बार 7 दानि नोंथांमोना जों लोगोसे नायनो हागोन बेवहाय त्रिपुरा जेल इनमेट टेस्ट COVID-19 पजिटिभ होननानै बुंदों जे त्रिपुरायाव सासे कयेदि एबा जाय जेलाव दोननाय जादों बे व्यक्तिनि देहायाव जे कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों जोङो बेखौ मिन्थिनो मोन्दों। जे बेबायदि थासारिखौ नुनानै जे जेलनि गोबां मानसिफोरा गोनो गोथो जादों जे जेलाव बेबादि पजिटिभ गोनां कर'ना भाइरास पजिटिभ गोनां मानसि थाफैनायनि थाखाय। आरो बिथांखौ जे 26 मेआव मोनसे गोनां माबा मोनसे दायनि थाखाय हमनाय जादोंमोन, जों बेखौ बेयाव मिन्थिनो मोन्दों। बे जाथायानो जाहैबाय जे त्रिपुरानि लकेटेड एट प्रभुपरामपुर बेचालघर इन झाला डिस्ट्रिक्ट होननानै बुंदों बे जायगायावहाय जादों बे जाथाया। सावरायनाय नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 8 आवहाय बेवहाय नागालेण्ड COVID-19 टेलि रिचेस 49 होननानै बुंदों जे नागालेण्डआवहाय COVID-19नि केसेसआ दिनै 49सिम दावखोनायखौ जोङो नुनो मोन्दों। जे बेवहाय जोङो नायब्ला नुनो मोनगोन जे आउट अफ 90 सेम्पल टेस्ट फ्रम चेन्नाइ रिटार्निस 5 मेल्स एन्ड 1 female has tested COVID-19 पजिटिभ होननानै बुंदों। अल केसेस आर नाउ फ्रम डिमापुरनिफ्राय गासैबो मोननाय जादों बेवहाय। जे दासिमाव नागालेण्डआव 49ल' मोनदों आरो गासैबो बे 49निफ्रायनो जे मा होननानै मोनदों जे डिमापुरनिफ्राय। जों बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन पजिटिभ गासै 49 आरो एक्टिभ जानानै दं 49। बेयाव रिकभारिबो जानायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै आरो दासिमबो नागालेण्डआव सासेबो थैनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। जोङो बेबादि नुनो मोनदों। जेखि जाया मानो नागालेण्डआव दासिमाव 49 सुबुंनि देहायाव जोङो COVID-19 पजिटिभखौ नुनो मोननाय जादों। दानिया लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायनो हागोन बेवहाय नाम्बार 9 आव कर'ना स्टेटास अफ इन्डिया जे जोंनि भारत हादराव दासिमाव नैबे भिडिअखौ बानायसान्दियाव गासै केसेस मोननाय जाबाय 1,98,706 आरो एक्टिभ जानानै दं 97,581 आरो रिकभारि जाबाय 95,527 आरो डेथ जाबाय 5,598। जोङो बेबादि डाटाखौ दिनैसिमनि गेजेराव नैबे भिडिअखौ बानायसान्दिनि गेजेराव नुनो मोन्दों। आरो नैबे फिसा फिसा गोजा खालिजों लिरनाय नैबे गोथां खालिजों लिरनायखौ नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे बियो जे 24 घन्टानि गेजेराव बेबादि केसेस बारायदों एबा खमायदों, बेबादि थैदों एबा रिकभारि जादों, बेनिनो बियो जे 24 घन्टानि गेजेराव 8,171 बारायनायखौ नुनो मोन्दों आरो एक्टिभ जादों जे 4,259 आरो रिकभारि जादों 3,708 आरो डेथ जादों 204 जोङो बेबादि बेवहाय नुनो मोननाय जादों। दानिया जोबथारनायाव नाम्बार 10 नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय कर'ना स्टेटास अफ वर्ल्ड होननानै बुंदों। बुहुमाव दिनै दासिमाव 62,71,577 मोननाय जाबाय केसेस आरो एक्टिभ मोननाय जाबाय 31,98,000
830 आरो रिकभार जाबाय 26,97,101 आरो थैनायनि अनजिमाया जाहैबाय बेवहाय 3,75,646 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो हानायमानि नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि ससियेल मिडियायाव फेसबुक ग्रुप आरो WhatsApp ग्रुपफ्राव शेयार खालामनानै हो जाहाथे बै बिथांमोना बै भिडिअ'खौ नायनायनि उनाव गासैबो लेटेस्टखौ आपडेट लानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ शेयार खालाम। जिखियानो जाया मानो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। स' बे भिडिअ'खौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।